बिबाजैखौ हाबानि प्रप'ज होनायाव लाया होननायनि थाखायनो सासे उन्दै गथ'खौ बुथारनायनि जाथाय। नैबे स्क्रिनाव होनाय भिडिअ'खौ समाजारि बिजोङाव गोबां गोसारनाय नुदोंमोन। नैबे दायनिगिरि सुबुंखौ फासि होनायनि अर्डार होबाय कर्टआ। 41 दिन सिगां सासे अन्थाइ बिखा सुबुङा सासे उन्दै 1.5 बोसोर बैसोनि हौवासा गथ' आरबखौ 20 सेकेन्डआवनो 8 बार खुफ्लेना बुथारनायनि फिन जाथाय महरै फासिनि साजा होनो कर्टआ अर्डार होबाय। थारैनो सैथोनि बिजिरगिरि दाबो दं। 41 दिननि उनावनो थार बिजिरनाय मोननो हादों उन्दै गथ'नि नखरा। ससियेल मिडियायाव गोसारबाय थानाय उत्तर प्रदेशनि फिरोजाबादआव सासे बिमानि 1.5 बोसोर बैसोनि गथ'खौ गावनि बिबथैयानो गथ'नि बिमा एबा गावनि बिबाजैखौ हाबा खालामनो प्रप'ज होनायाव लाया होननायनि खिथेराव 8 बार खुफ्लेना 1.5 बोसोर बैसोनि गथ'खौ बुथारो। बे गासैबो जाथाया सीसी केमेरायाव रेकर्ड जानानै थायो आरो बुथारग्रा दायनिगिरिखौ खारनो नागिरनायाव पुलिसआ आथिंआव गुलि गावनानै खायो। जोबोद गोख्रैयै बे जाथायनि सायाव बिजिरनाया जादों आरो दायनिगिरि होनना 41 दिननि उनाव डिस्ट्रिक्ट कर्टनिफ्राय बिराज आलियास जितेन्द्र पाठकखौ फासि होनायनि अर्डार होयो। बेनि गेजेरजों उत्तर प्रदेशनि फिरोजाबादनि थागिबि आरबनि नखरा न्याय मोनबाय। लोगोसे समाजनि सुबुंफोरखौ आयेननि सायाव फोथायनो हाहोदों आरो उन्दै गथ'फोरनि सायाव अनागारि बुथारग्राफोरनि सायाव गोख्रों आयेन लानाया इयुनाव बेबादि खालामनायनि सिगां 100 बार साननो गोनां जाहोदों।